खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। खाखि खसाबाव फिन दागो साथाम पुलिस अफिसारनि रिजार्भ क्लज आरो सासे सासपेन्ड। मोनाबिलि 7:30 रिंगायाव सोरखारि मावख'नि मोब्लिब दानगोन। सालबारिनि हिराफारायाव सानै ड्राग्स सोबग्रा लाइमोन एरेस्ट। हाग्रामा महिलारिनि 55थि जोनोम सान फालिथाय। मिरुनि नखर मन्थ्रिजों बिटिआर गोरोबथानि सायाव एबसुनि मोनसे हानजाया सावरायहैदों। डिब्रुगड़आव असिआ गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गान्जा फालांगि खालामनायनि दायाव साथाम दायनिगिरिखौ पुलिसआ खादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खाखि खसाबाव फिन गोसोम दागो साब्रै पुलिसआ फिन दागो फोनांदों खाखि खसाबाव। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पुलिस बिफानखौ आब्रुथि गोनां खालामनो खावलायनायजों लोगोसेनो आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंहआबो आसाम पुलिसखौ दाफामनाय आरो गोख्रों खालामनायनि बागै बाथ्रा बुंदों। नाथाय माखासे पुलिस अफिसार आरो जवानफोरा गिबि मन्थ्रि आरो डिजिपिनि बुंनाय बाथ्राखौ बुजिनानै मोनाखै आरो खेरखेरायाखै। बेनिनो फिथाइ महरै मोनसे थानानैनो साथाम अफिसारा रिजार्भ क्लज खालामजादों आरो गुबुन सासेया सासपेन्ड खालामजादों। दरं जिल्लानि दलगाव थानायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला रां दाबिनायनि अजद मोननायनि उनावनो दरंनि एसपि प्रकाश सनवालआ साजा महरै दलगाव थानानि साथाम अफिसारनि रिजार्भ क्लज खालामनानै होदों आरो गुबुन सासेखौ सासपेन्ड खालामदों। बबेखानि रिजार्भ क्लज खालामजानाय साथाम पुलिस अफिसारखौ दलगाव थानानि असि राजीव बरुवा, दलगाव ट्राफिक पुलिसनि एएसआइ मृत्युंजय कलिता, बेसिमारि पुलिस आउटपोस्टनि एसआइ अनिल सनवाल होननानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसे दलगाव थानानिनो एसआइ मानस शर्माखौ सासपेन्ड खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला दलगावनि सासे सुबुङा बै साब्रै पुलिस अफिसारनि हेंथायै दरंनि एसपिनो रां दाबिनायनि अजद होदोंमोन आरो बे अजदखौ बिथा खालामनानैनो एसपिआ बै साब्रै पुलिस अफिसारनि हेंथायै राहा लानानै बे साजाखौ होदों। रायजोनि जायखिजाया सोरखारि मावख'आव मोनाबिलियाव मोब्लिब थानाय नंलिया। दानिफ्राय रायजोनि गासैबो सोरखारि मावख'नि मोब्लिब फोनांजाबनायखौ मोनाबिलियाव दाननानै होसिगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय रायजोनि गासैबो सोरखारि मावख'नि मोब्लिब फोनांजाबनायखौ दानसिगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गुवाहाटी नोगोरमायाव टेक्स भवन बेखेवनाय हाबाफारियाव फोसावदों। मख'नो गोनांदि रायजोनाङै गं 232 सोरखारि मावख'फोरा मोब्लिब फोनांजाबनायनि राहा खालामनानै होदों सोरखारा। नाथाय दानिफ्राय बै मावख'फोराव मोनाबिलियाव मोब्लिब थानाय नंलिया। बबेखानि सोरखारि मावफारियाफोरा मोनाबिलि 6 रिंगानि उनाव मावख'आव थानायनिबो गोनांथि गैया। हराव बांसिन सम थानायनि सोलाय फुङाव थाबैनो आरो 1 घन्टा सिगां मावख'आव फै होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि मोनाबिलि 7:30 रिंगायाव रायजोनि गासैबो सोरखारि मावख'आव मोब्लिब फोनांजाबनाया अट'काट जागोन एबा हारसिङैनो दानजागोन। सालबारिनि खाथियाव थानाय आनन्द बाजार आउटपोस्टनि बेन्दोङाव थानाय हिराफारा गामियाव शुक्रबारखालि साननि 10:30 रिंगायाव सानै ड्राग्स सोबग्रा लाइमोनखौ रायजोनि हेफाजाबजों पुलिसआ हमनो हादों। ड्राग्स सोबग्रा सानै लाइमोनखौ सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय कुटुरिसार गामिनि मुक्तार हुसेन आरो हासान आली होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि हिराफारानि सासे सुबुंनि नारें खाजि बागानाव साथाम लाइमोना शुक्रबारखालि साननि 10:30 रिंगायाव ड्राग्स सोबबाय थानाय थासारियाव जायगानि रायजोफोरा साथाम लाइमोनखौ बेंनानै हमनायाव सासेया खारग'दोंमोनब्लाबो मुक्तार हुसेन आरो हासान आलीखौ एरेस्ट खालामनो हादों। लोगो लोगो जाथाय जानाय जायगायाव आनन्द बाजार आउटपोस्टनि पुलिसआ नुजाथिफैनानै ड्राग्स सोबग्रा मुक्तार हुसेन आरो हासान आलीखौ एरेस्ट खालामो। रायजोआ अजद होनाय बायदिब्ला हमजानाय सानै लाइमोनजों लोगोसे खारखोमानाय लाइमोना ड्राग्स सोबनायजों लोगोसेनो ड्राग्स फाननायजोंबो सोमोन्दो दङमोन। 20 केजि लिरथायनि केक हानानै हाग्रामा महिलारिनि 55थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिदों।
मैया शुक्रबारखालि मोनाबिलि समाव बाक्सानि बेन्निबारि खथाफारायाव थानाय मथनगुरि ब्लक कमिटि BPFनि मावख'आव 20 केजिसो लिरथायनि केक हानानै BPF दोलोनि आफादगिरि आरो BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै गाजा गोमजायै फालिदों। हाग्रामा महिलारिनि जोनोम सान फालिनायाव सालबारि ब्लक कमिटि आरो मथनगुरि ब्लक कमिटि जथायै 1000निबो बांसिन मावथि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। बे गोथार जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै हाबाफारि बायदियै देंखो रोजाबनाय आरो मोसानायनि गेजेरजों थासारिखौ समायनासिन खालामो। सालबारि जिल्ला कमिटि आफादनि आफादगिरि बिरसिं गयारिजों लोगोसे टिकादार दिगन्त गयारि आरो गासै जिल्ला ब्लक कमिटिया गोथार जोनोम सान फालिनानै हाग्रामा महिलारिनि मोजां हास्थायनानै इसोरनिसिम आरज खालामदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन दोलोनि सेन्ट्रेल कमिटिनि नेहाथारि बेगम आबदारा आहमेद, नेहाथारि प्रबिन दास, CWCनि सोद्रोमा भालाराम दैमारि, सालबारि जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि विवेकानन्द सरकार, मथनगुरि ब्लक कमिटि BPFनि आफादगिरि अमर सिंह बसुमतारी आरो गोबां BPF दोलोनि मावथि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया BTR गोरोबथानि आद्रा थाबावनाय गासै दफाफोरनि सायाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहजों दिल्लीनि कृष्ण मेनन मार्गआव गुवारै सावरायलायदों। बे सावरायनायाव गोरोबथानि सानस्रि बायदियै सिमा बारायनायखौ थाबैनो मावफुंजोबनाय, BTRनि समस्तिखौ थाबैनो 60थासिम बारायहोनानै फैगौ काउन्सिल बिसायख'थिखौ आबुङै खुंनाय, BTR गोरोबथानि 5.3 दफा बायदियै बर' आरो ट्राइबेलफोर थानाय ओनसोलखौ थाबैनो FRA Act 2006 आयेन बायदियै हानि फोरमान बिलाइ होनाय, गोरोबथानि 6.1 दफा बायदियै कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजारि मोनथाय मर्यादा होनाय, 8.4 दफा बायदियै आलादा रायजो बड'लेण्डनि मुङै मुंख्लं जानाय नखरफोरनि मुङै 5 लाख रांखौ आबुङै थाबैनो होनाय, 9.3 दफा बायदियै बारग' NDFBनि सोद्रोमाफोरनो थाबैनो अनसुंथाइ होनाय, 9.3 दफानि बायदियै बारग' NDFBनि सोद्रोमाफोरनो सरखारि साख्रिनि खाबुखौ थाबैनो होनाय, 9.4 दफा बायदियै NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसेनो सा 63 सोद्रोमाफोरखौ उदाङै हगारनाय आरो 10.2 बायदियै बर' लाइमोनफोरखौ थाबैनो पेरामिलिटारियाव सोसननाय आयदाफोरानो सावरायनायनि गुबै थांखिमोन। डिब्रुगड़ जिल्लायाव दिनै फुङाव सासे गोजौ थाखोनि पुलिस अफिसारा गावनि जिउखौ गुलि गावनानै फोजोबनानै लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 2 रिंगासोआव लाहौवाल ओनसोलनि रंपुरियाव बे दुखुनांथाव जाथाया जादों। थैनाय सुबुंखौ नामरुप पुलिस थानानि अफिसार इनचार्ज एबा OC अनुपम गवाला होननानै सिनायथि होदों। गवालाया गावखौनो गाव गावनि सार्भिस पिस्तलजों गावनानै जिउखौ फोजोबनानै लादों आरो बिखौ बखाखातनि काकोसां जायगानिमोन होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि अनगायैबो सासे आइजो बिष्णुप्रिया लाहन गगैया बे जाथायाव गोब्राबै जोखोम जादों, जायनि थाखाय फाहामथाय होनो आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसनथाय जायो। मख'नो गोनांदि थैनाय सुबुंनि सह'खौ रंपुरिया जायगानि बिपुल गगैनि न'निफ्राय बोखांनो मोननाय जादों होननानै मिथिनो हादों। डिब्रुगड़ पुलिसआ बे जाथायखौ खौरां मोननायनि उनावनो जाथायसालियाव सौहैयो आरो जाथायखौ नायबिजिरनो थिरांथा लाबाय होननानै मिथिहोदों। हाथिगाव ओनसोलाव शुक्रबारखालि गुवाहाटी पुलिसआ गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 3 दायनिगिरिखौ खादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जर'खा खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ हाथिगाव ओनसोलनि पुबेरनपथनि 34 नं न'आव सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि गान्जाखौ जब्द खालामनो हायो आरो लोगोसेनो 3 दायनिगिरि सुबुंखौ खायो होननानै मिथिनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ हालिफ आफरीदी, सादिक उल हक आरो आल्ताफ हुसैन होननानै सिनायथि होदों। बिसोर 3बो आयेन बेरेखायै गान्जाखौ 3 दाननिफ्रायनो फालांगि खालामदोंमोन होननानै मिथिनो हादों। बेनि अनगायैबो सादिक उल हकआ गावनि बेंकआव मावग्रा लोगोजों भारा न'आव थानानै गान्जानि फालांगि खालामबोदोंमोन होननानै आरोबाव मिथिहोदों। बबेखानि बिसोर 3नि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसनि आवथायाव लांबाय होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।